खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। अमा माब्रैनि थाखायनो इउपिपिएल सरकारा प्रमद बर'आ बारग' एनडिबि रत्नेश्वर बर'खौ लाजि फोनांदों। आंनि नामा रत्नेश्वर बर'। आङो बड'लेण्ड पिक मिशनाव दिनै सेलेक्शन जादोंमोन। सेलेक्शन जानानै दिनै आंथ' सेलेक्शनखौ आं हारसिं जायाखै। दिनै बड'लेण्ड पिक मिशना दिनै आंनि जिहेतुनि मोनथावना बे बुस्थुखौ नायदो आरोबो तामुलपुर डिभिजननि आन्दाराव दिनै अमा रानदों। बे अमा राननायाव आंनियाबो लिस्टआ दंमोन। लिस्टआ दिनै थानायसेयावबो दिनै आंखौ दिनै माबा खालामबाय, लिस्टखौ दाननानै आंनो होदिया अमाखौ। दिनै आं लाजिनाय मोन्दों। दिनै अमा माब्रैनि थाखाय आंनि लिस्टखौ दानबाय। दिनै इउपिपिएलनि सानैसो लिडारफ्रा आरो इउपिपिएलनि मा होनो एमएलएनिफ्रायबो दाननाय बे बाथ्राखौ बुंदों आरो अफिसारफ्रा। ओमफ्राय बेनिफ्राय कनसेन्ट नङाबा आंनो होनो हाया होनना बुंदों। दिनै आङो फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बेखौबो मोन्दों फैसाखौ आङो। आरो बे डिभिजनासो दिनै सेलेक्ट खालामनानै आंनि फार्मखौ नायदों। नायनानै आं तेजपुराव ट्रेनिं लादों। फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बे बिलखौबो मोनबाय। ओमफ्राय नै थार्ड किस्तिमोन, थार्ड किस्तिखौबो मोनदिया। दिनै आं लाजिनाय मोन्दों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै रायजोनि थाखाय मा मावगोन। आं खिन्थु बेक्तिगत हिसाबै दिनै आन्दलनकारि हिसाबै एक्स एनडिबि हिसाबै आङो दिनै प्रमद बर'आ दिनै मोजां मावनो सानखो ना माखो दिनै जोंखौ लानानै सुक्ति खालामबाय। एनडिबिखौ लानानै दिनै बड'लेण्ड पिक मिशन खालामबाय। जोंखौ डेभेलप खालामनो बर' सेंग्राफोरखौ दिनै डेभेलप खालामगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बोरैथो दिनै पार्टि फुटा हिसाबै माबा सेलेक्शन खालामनाय मानाय आंनि नामखौ लिस्टखौ दामबाय। दुखु मोनबाय आङो। दिनै प्रमद बर'आ दिनै बेबायदि खालामनाङामोन। जे बर' हिसाबै गासैनोबो समानै रानना होनांगौमोन। बेखौ आं खावलायो। दिनै एमएलएआ दिनै एमएलए जाय सायावनो बे बुस्थुआ एप्लाइ जानाय फैदोंमोन। दिनै निउस होदोंमोन, जों एप्लाइ खालामबाय। एप्लाइ खालामनायाव बे बुस्थुखौ जोङो दिनै मा होनो जोंनि नामा फैबाय, लिस्ट जाबाय। लिस्ट जानानै दिनै जोंनि लिस्टखौ दानना होबाय एमएलएआ। दिनै एमएलएआ गावनो दिनै एमएलए जायाखैमोन मोनसे समाव। बे समावनो बे बुस्थुआ एप्लाइ खालामनाय फैदोंमोन जोङो अफिसाव, भेटेनारि अफिसाव, तामुलपुर डिस्ट्रिक्ट अफिसाव। दिनै इमान लासिं सिं खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोन्दों। तामुलपुराव दिनै जोंनि जिखिनि एक्स एनडिबिनि सेंग्राफोर दोङो बिसोरखौथ' जेबो संस्थापनखौनो होनो हाखादिया प्रमद बर'आ दिनै। आरो बेयाव मा होनो आं लाजिनाय फैदों। दिनै एनडिबि हिसाबै आङो अमा माब्रैखौ दिनै बिनि आथिङाव हमनो थाङाखै आङो। आं दिनै निजिनो ट्रेनिं लादों। ट्रेनिं लानानै निजिनो आङो सेलेक्ट जादों। सेलेक्ट जाबाय। जानानै आं बे बुस्थुखौ आङो दिनै मोननो जयग'था खायसो आं दिनै आंनि लिस्टआ फैदोंमोन। लिस्टखौबो दाननाय थांदों। नै लिस्टआ दङमोन फार्स्ट लिस्टआव। मैया हराव सानैसो बिसिनि अफिसारफ्रा भेटेनारिनि अफिसारफ्रा फन हरदोंमोन आंनो। ओमफ्राय फन हरना आंनि लिस्टखौ ओमफ्राय होनाय जानाय नंला, नोंनो फायनाङा होननानै बुंदों आंखौ। दिनै होमबा सारा बिटिआरनि एक्स एनडिबिफोरखौ लासिंसिं खालामनाय जादों। दिनै आं हिसाबै एक्स एनडिबि हिसाबै दिनै आंबो लाजिनाय फैबाय। सारा बिटिसिनि जिखिनि एक्स एनडिबिफोर दोङो बिथांमोनहाबो दिनै लाजिथावना बाथ्रा दिनै लाजि फोनांनाय बायदि जादों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै जोंखौ लानानै दिनै सुक्ति खालामदों। दिनै एनडिबिखौ लानानै बै समाव आबसु थानाय समाव बे एबसुखौ लानानै मानो सुक्ति खालामदिया। जोंखौ लानानै एसेनि सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामनायाव दिनै मा होनो जोंनि बे अमा माब्रैनि थाखाय जोंखौ भिखारि बायदि दिनै प्रमद बर'आ जोंखौ लासिं सिं खालामदों। आं दा गुरै खावलायो प्रमद बर'आ बिदिखौ जाहाथे खालामा, जाहाथे समान मोनथाय जों बयखौबो नायो। बेखौ आं खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै जाबाय।